Hello everyone, welcome back to my YouTube channel Bidin Moto vlogs. So लोगोफोर दिनैहाय जोङो जोंनि खाथिनि मोनसे साहा बागानाव थांनो नागिरदों. मोनसे माइनि मोननै ना मोनथामानो दं जाहैदों. जों साब्रै लोगोफोर थांनो नागिरदों. ओमफ्राय नुवाखै आरो ना जों ओरैल' थांनो नागिरदों. नागिर थांगोन. दायो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिमल' नायलांबाय थादो. बिदिब्ला दिनैनि भिडिअखौबो स्टार्ट खालामदोनि. लेट्स गो. So लोगोफोर दायो जोङो नै मानास सेर थांसै. मानास बर्डारनिफ्रायनो ओरैजा मानास थांबाय. दा जों सिदा थांबाय थानोसै आरो ना. माखासे सानैफ्रा थांग्रोबाय आगोल दा जों सानै दंबावो. Finally, साहा बागान हनै नै मोनबाय हाबहैसै एबार सिगाङै थांबावला लोगोफोर साहा बागानानो ओरैनो बेयावनो हाबहैसै सिगां So लोगोफोर फाइनालि नै जों साहा बागानाव सफैबाय. बारा गिदिर नङा, एसे फिसासो होमबाबो मोजां आरो ना बुहुद नै. बरिया. गोदानसो खोमा ने, बारा गोबाव जायाखै खोमा. दानफायनाया गोबाव जायाखै. आरो ओइखिबो गाय दं नै गोदान. ओरैबो गाय गोदान बानायनाय खिजा बांद्राय मोजां जाथ'वाखै. ओरैजाना मोजां जाबाय आरो ना. ओइखि थांनि जोङो नायलांबाय था नोंथांमोना. बरियाखा आरो ना साहा बागाना. फिसासो ओमफ्राय बांद्राय गिदिर नङा. फिसाबाबो बरिया आरो ना नै नायनो लुक्स बरियाखा. लकडाउन समाव बेफोराव बेरायनायनि मजायानो आलादा जाखायो आरो ना लोगोफोर. बहुद मानसिफोर फैयो बैखिबो. आंबो मिथिफेरामोन बेयाव जोंनि खाथियावनो एफा मोजां बिदि साहा बागान दं होननानै. स' दा नोंथांमोनाबो सोरबाफोर खाथिनिबा फैनो हागोन. बैयाव एसएसपि केम्प मोनसे दं, बिनिफ्राय सिदा आरो फैबानो मोनफैयो. नै लोगोफ्राबो बैयाव दङ, बाइक दोनजोब्बाय. दा आङो हारसिं दंफैयो. स' दा नोंथांमोना भिडिअखौ लोगोफोर नोंथांमोनाबो सोरबाफोर खाथिनि दंबा ओरै बरफुटारनि साहा फैनांगौ. बेखौ बरफुटारनि साहा फैनानै मोनसे एसएसपि केम्प मोनो. बे एसएसपि केम्पनि गुदियावनो आरोना, एसएसपि केम्पनि एसे सोनाबहा फैबानो मोनो बेखौ. एसे माने नांजाबनायानो होनजायो आरो ना लोगोफोर. नोंथांमोनाबो सोरबाफोर फैनोबा लकेसना जोंनि खाथिनिखौ होनदों आरो ना, आं गोजाननिखौ होनाखै.
गोजानाथ' मालाय बहुत मोजां दङ जोंनिखैसो बांद्राय मोजां गैया स' लोगोफोर दायो जों बेनिफ्राय थांफिनसै दसे बेरायखांबाय ओमफ्राय फट'बो मोननैसो लाबाय इन्सटाग्रामनि थाखाय नोंथांमोना आंनि इन्सटाग्रामखौ फल' खालामाखैबा डिसक्रिपसनाव लिंक होना होगोन आं बेयाव थांना नोंथांमोना फल' खालामहै ओमफ्राय दिनै भिडिअखौबो बेखिनियाव फोजोबनोसै आं लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालाम ओमफ्राय चेनेलाव गोदानबा अननानै साबस्क्राइब खालामदो दे होमबा दासो गायदों नै गोजौ बांसिना गोजौ जाबाय बे बेलेगसो खोमा सायानो माथो साया नैबो गोदान दानखायदों नङा गोदानाथ' गोदान माबा बे दानखायदों बुस्थुआ सिगांनि फिल्मफ्राबो बेलेग बायदि मानास लोगोफोर नै जों मानास थाङो दा मानास थांबाय मानास गोजानखा आरो दा जोङो दा बर्डार थांफिनसै दहाय फैनायखै बरियाना जायगाया बरिया फैनानै बिराद मोजां मोनदों आङो लकडाउन समाव बेफोर जायगाखौनो बाव नुगौमोन ना न'आव थास्लाय बरिं जास्लाय आंथ' नुफेरबायाखैमोन आरोना आंबो खोनादोंल'मोन जोंनिखि बेबायदि साहा बागान दं होननानै ना माने दिनै फैनानै बरिया हेपि जादों गोसोआ लामाया मोजांथार नै खर हाला